चिरां जिल्ला खुंग्रिं दालाइसा एबसु माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं स्किना स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव खुंगा द'थि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 दिनै थुंगेबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो चिरां जिल्ला खुंग्रिं दालाइसा एबसु माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं स्किना स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव खुंगा द'थि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 दिनै गोजोनै गोजोन जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा बादायलायनायाव नारेंगुरी जुगामि क्लाब आरो बाथाबारि दानसोरां क्लाबनि गेजेराव नारा-नाथा बादायलायनायाव बाथाबारि दानसोरां क्लाबा 1 गल आरो नारेंगुरी जुगामि क्लाबा 2 गल सोनानै देरहासार जायो। साबसिन गेलेगिरि हिसाबै बाथाबारि दानसोरां क्लाबनि अमित बर'नो गंसे ट्रफी आर'नाइजों लोगोसे 1000 रां बान्था आरो नारेंगुरी जुगामि क्लाबनि सन्जीब मोसाहारिनिबो बांसिन गल सोनायनि बे बान्थाखौ होयो आरो देरहासार जानाय हानजा नारेंगुरी जुगामि क्लाबनो गंसे ट्रफीजों 10,000 रां बान्था होयो। द'थि माइनो कुमार बसुमतारी जे जोलुर लीग जिहेतु बादायलायनाय चेम्पियनशिप जे बादायलायनाय बे बादायलायनाया थांनाय 18 आगस्टनिफ्राय जागायनानै दिनै 31 आगस्टसिम खुंफुंजाबाय बे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव। दा बे जे जोलुर बादायलायनायखौ जोङो मोनथाम आफाद जेरैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं स्किना स्पर्टिं क्लाब जोङो बे बादायलायनाय जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। उद्देश्यआ बेनो जे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों आफादगिरि बिबान लानानै खामानि मावफुबाय थानाय समावनो हरखाब गावनि देहायारि जाहोननि थाखाय रुंसारि जालांनांदोंमोन। दा बे माइनो कुमार बसुमतारी बिथांनि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय ओनसोलाव बिथांनि मुंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बिथांनि जिहेतु मावलांनाय जे आदर्श आरो सानस्रि बेखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जोङो थांनाय 2012 मायथाइनिफ्राय जोङो होबोबाय थादों आरो देग्लायनिफ्राय जोङो लीग ओनसोलनि जे क्लाबफोरखौ लानानै जिहेतु लीग बादायलायनाय बेखौ जोङो देग्लायनिफ्राय जोङो खुंनाय जादों आरो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जों खुंलांबाय थागोन होननानै जोङो थांखि लादों। दा उद्देश्यआ बेनो जिहेतु जोंनि खुंग्रिं ओनसोलनि जिहेतु आथिखालनि जे जाखांफुनाय जोलुर जिहेतु गेलेगिरि लाइमोन बिथांमोना जाहाथे थुलुंगा मोनो आरो गोजौ फारसे गेलेहैनायाव जाहाथे हेफाजाब मोनो, मदद मोनो आरो गोजौ फारसे दावखोलांनायाव एसेब्लाबो मदद आरो हेफाजाब मोनो बे थांखिखौ लानानैनो जोङो बे माइनो कुमार बसुमतारी जिहेतु जोलुर लीग चेम्पियनशिप जिहेतु बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दिनै जिहेतु जोबथा हाबाफारि फाइनाल गेलेनाय हाबाफारि बे फाइनाल गेलेनाय हाबाफारियाव बाथाबारि दानसोरां क्लाब आरो नारेंगुरी जुगामि क्लाबनि गेजेराव खोब नायथाव खेला नारा-नाथा जानायनि गेजेरजों जुजिलायनायनि गेजेरजों नारेंगुरी जुगामि क्लाबा बाथाबारि दानसोरां क्लाबखौ 2 गलाव फेजेननानै देरहासार जानो हाबाय आरो चेम्पियननि जिहेतु बान्था बेखौ मोननो हाबाय। जोलुर बादायलायनायनि दासान्दि खोब सावरायना नैबे खुंग्रिं ओनसोलावबो मोनसे
गोसोखांथि बाहागो लाफैफानो थानायनि थाखाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रुंसारि गुबुन माइनाव गुबुन कुमार बिबानाव थानाय बसुमतारिनि बिबानगिरि मुङाव बिथांमोननिसिम दिनै 6थि गोसोखां जोंनि जे कमिटिनिफ्राय रोजा जोलुर रोजा साबायखर बादायलायनाय बावहरबाय। हाबाफारिया लोगोसेनो बे हाबाफारियाव हांख्रायनाय बायदि जों बाहागो जागायजेननायनिफ्राय लाफैनो जाय हादों। दिनै जोबथा 14 खेलाखौ चिरां जिल्ला गेलेफैबाय आरो बे UPPL नि खेलाखौ मानिजाथाव गाहाय खुंग्रिं नेहाथारि दालाइ एबसु आरो लोगोसे माइनाव चिरां कुमार जिल्ला लाइमोन बसुमतारि गांखं जि UPPL नि ट्रास्ट गेलेग्रा आरो आफादगिरि क्लाब एन्ड लाइब्रेरि मानगोनां बिथांमोनाबो बिथांमोननि जोंनि मोनथाम जि खावलायनाय आफाद बायदि बे जोंजों बाहागो लाफैनो हानायनि बानजायनायनि थाखाय गेजेरजों बे खुंफुं खेलाया आफादनि जादों जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा आरो जों साबायखर दिनै बावहरबाय। जोबथा खेलायाव आरो बे चिरां जिल्ला हाबाफारियावनो एबसुनिफ्राय ओनसोलनि बिथांमोननि खावलायनाय गुबुन बायदि गुबुन बाहागो लाफैनानै आफादफोर जों जेरै जोबोद गोजोननाय मोनदों। खुंग्रिं जौगाखां आफाद, खुंग्रिं जाय गिदिर बर' बिथांनि थुनलाइ आफाद, मुङाव खुंग्रिं दिनैहाय गथ'फोर बर' बे समाज, खेलाखौ होनाय जादों बे ओनसोलनि बयबो रायजो खुंग्रिं राजाफ्रा मिथिगौ प्राइमारि जे गावबुरा आफाद माइनाव कुमार आरो बसुमतारिया खुंग्रिं सासे दुलाराय बर' फरायसा ओनसोलाव आफादनि थानाय गोख्रों मोनफ्रोमबो मावथिमोन आफादफोरनि आरो आफादगिरि बिथांनाव गाहाय नेहाथारि आरो समाजनि बिबानगिरि फारसे बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मोजां रोजा रोजा खामानि साबायखर मावनो बावहरदों। आरो समाजनि खुंग्रिं थाखाय खामानि गुदि मावनो फोरोंगिरि हानायनि जि फोरोंगिरि गोसो गौथुमनि बिथांनाव दङमोन गाहाय नेहाथारिजों आरो बिथाङा लोगोसे गासै बेबायदि खामानि फोरोंगिरि सार मावनायनि गेजेरजों बिथांमोननिसिमबो अबथिरायै रुंसारि रोजा रोजा जालांदों। साबायखर बावहरदों। बेनिखायनो दिनै खुंग्रिं बिसिडिसिनि खुंग्रिं ओनसोलनि मासिगिरिजों रायजो लोगोसे लोगो राजाफ्रा मासिगिरि ज' आरो गासै जाजाय सोद्रोमा बिथांखौ गोसोखांनानै बिथांमोननिसिमबो बे जोंनिफ्राय खेलाखौ रोजा रोजा बोसोरफ्रामबो होनाय साबायखर जायो। बावहरदों। एबा 6 आरो बे बोसोराव आगान हाबाफारियावनो सुरबाय। दा जोंजों क्लाबफोरनि गेजेराव जिहेतु खेलाया जागायजेननायनिफ्राय जादों जोबजासिम जों बाहागो लाफानो नुफैदों हानाय दिनैनि जोबथा फाइनाल माइनाव कुमार खेलायाव बसुमतारिनि जिबायदि अनजालि गेलेगिरिफोरनि बिसि गेलेनाय बे जोबोद माने मानगोनां बाख्नायथाव आरो रिता जोबोद बसुमतारि नायथाव मानगोनां बयबो बिथांनिसिमबो गोजोननाय मोनदों। डिसिप्लिननि माइनाव कुमार गेजेरजों बसुमतारि मोजाङै ट्रास्ट गेलेनानै खेला खुंग्रिं दालाइसे गेलेगिरि एबसु बिथांमोना खुंग्रिं सिखोना स्पर्टिं गाव क्लाब गावनि रोंगौथि बेखौ नि जानानै देखायदों बिथांनिसिम आरो जों बिथांनि बेखौनो न'खरनिसिम एबसुनिफ्राय खावलायदों रोजा जे रोजा गुबुन साबायखर गुबुन बावहरदों। जायगायाव हाबाफारियाव क्लाबफोरनि जागायजेननायनिफ्राय गेजेराव जोबजासिम बायदिसिना गामिनि बाहागो गेजेराव लानानै जोंखौ मदद बायदिसिना होफानायनि बेबायदि थाखाय खेलाफ्रा आरो स्पेसियेलि हाबाफारियावनो जोंनि फुटबल खेलाया सोलिबाय थानाय जादों जोंजों गोबां जायगायावनो। बाहागो लाफानो हानाय बे खेला सोलिबाय थानाया जोंनि थाखाय मोनसे मोजां गुबुन लक्षन, गुबुन जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे बर' दैदेनगिरि समाजनि थाखाय गुबुन गुड गुबुन साइन। जे बेबायदिनो गामिफोरनि गामि आरो गुबुन बिथोरा गुबुन ओनसोलावबो जोङो क्लाबफोरनि जिहेथु गोबां बिबानगिरि लाइमोनफोर दं आरो बे मावथि लोगो लाइमोनफोरनि नोंथांमोननिसिमबो गोसोआव आरो रोजा बिथांमोननि रोजा माने साबायखर बावहरदों। जि देहा आरो बे बियो फुटबलनि प्रति हाबाफारिखौ माने खुंफुंनायाव गेलेनो आबुङै मोजां जोंखौ मोननाय मदद होनाय खेलाखौ मोजां मोननाय बे सेन्टिमेन्ट आरो मन'भाबा दङ। चिरां आरो जिल्ला बेबायदिखौ जोंनि रायजो स्पर्टस राजाफ्रा जोंनि एस'सियेसननिफ्राय बाहागो क्लाबफ्रा लाफैनो जोंनि हानाय अनुस्थानफ्रा रिफ्रि स्टाफनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि बिबानगिरि स्कप बा बिथांमोननिसिमबो परिबेस रोजा रोजा बेखौ साबायखर होनायनि बावहरदों। गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव खोब मोसाखावरि जोङो मानगोनां बिथांमोननिसिमबो गुसुं समनि गेजेरावनो मोसानानै जों दिन्थिफैनायनि फोथायनाय थाखाय दं स्टेट रोजा रोजा लेभेलनि साबायखर नेसनेल लेभेलनि बावहरदों। इन्टारनेसनेल लेभेलनि फुटबलनि जि आरो प्लेयार मिडिया बा मोजां बिथांमोननिसिमबो गेलेगिरि जोंनि जों जे बेखौ दिहुननो हागोन जोंहा हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायनाय मुलुग दं। दरबाराव दा फोसावनायनि बेनिखायनो थाखाय खेलाया बिथांमोननिसिमबो जेरावबो रोजा रोजा जानांगौ नाथाय साबायखर बावहरदों। खेला बानजायनाय आरो खेला जोबथारनायाव गेलेनायनि जि जोंनि खेला निति आदर्श खुंफुंनायाव बेनि जाय जि बिथांमोनहा डिसिप्लिन बा आब्रुथि बेखौ जाहाथे रांखान्थियारि मोजाङै जोंखौ बयबो मदद लालायगोन होबाय जों बेखौ बै खावलायदों। बिथांमोननिसिमबो जोङो आरो रोजा रोजा फैबाय साबायखर थानाय समाव बावहरदों। जे बे आरो बर' जायफोरा माहारिनि गेजेराव देहायारि आथिखालाव जों नुनो मोनो हलिचरन गोसोआरि जोंखौ नार्जारिमोन बा बिनद कुमार सहाय होबाय ब्रह्ममोन बै बिथांमोन बिथांमोननिसिमबो बायदि जिबायदि खेला जोंनिफ्राय रोजा गेलेनानै रोजा दिनै साबायखर बावहरदों। हारिखौ आरो बे सिनायथि होलांबाय गाव गावनि जिबनखौ बादायलायनायाव बाहागो बिथांमोना लाफैनो हानाय मोजाङै सोलिलांबाय। थिग 18था बिदिनो फैबाय थानाय हानजाफोरनि समावबो जोंनि जि लाइमोनफोरनि खेला गेजेराव गेलेगिरिजों लोगोसे हानजा हलिचरन गोबां दैदेनगिरि हाजार हाजार बिथांमोननिसिमबो फैनांगोन बिनद कुमार जोंनिफ्राय रोजा ब्रह्ममोन रोजा बायदि साबायखर गोबां हाजार हाजार बावहरबाय। फैनांगोन खेलाखौ जों बाहागो बेखौ लानानै जोंनि मिजिंथिदों आरो खेलाखौ आबुङै सानसे बियो खुंफुंनायाव जाफुंगोन जोंखौ जोंहा मदद फोथायनाय होफैनायनि दं। थाखाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री
गंसे हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।